Nirok sang di tambay danay. मैम अपने सोंग तम देखे मियाँ ने घटना थी दौरो पियो ये इनकोरी खाई खाई का बात बुसुक जब तक कोई मन का BJP is a provider peace and tranquility नहीं ते BJP ने जो तो अराउंड खाई जा जे कोनो जगह वो न अप्रीतिकर घटना तांग थो चीनी संगठन बसंग कबगो अन्य न ऑपरेशन पार्टी रंग बकबो किंतु मियाँ फर संगनो का सारा त्रिपुरा वो न असेंबली वाइज सरकार कताल गठन खाई मनी जे सरकार कताल विजयी थी मनी विजय सब मियाँ फर सेम टाइम 11 टांग खांके जो तो स्टार्ट करने को एमपीओ बस इन्हीं मंडल तरफ थे के बीजे मिसल खाई जाकर सेंजाखा आज सेंगलाइमान जोरा वो तीपरा मोथा माफिया गुंडा रो फाइगे पुरानी साका वो आक्रमण खाई था अब हाइक लगे और निवा कबांग मा बरक दुखोमान का एनजीओ रंखा सीरियस एनजीओ ताबो को बरक नोरा फर फाइ रोहिमा तंखो हॉस्पिटल जीबी हॉस्पिटल जों फाइगे और ताबो ओसी साहेब भाई एसटीपी साहेब भाई बसक जोरा टीबो सिचुएशन कंट्रोल रंखा खरक बसक माफिया कालफ्रीट टेररिस्ट नो रो रोमुई मानखा आबरो नानिया फाइगे ताबो जोरा टीब सेनी एसटीपी साहेब सागो ओसी साहेब सागो सिचुएशन कंट्रोल तबो अब ने बगै सिचुएशन न तेबो काम क्लाइ खैना ने बगै सतो जों सुबा लाइना निको ते जरा ऑफिस एंड ट्रांक्विलिटी न ब्रेक खैना अब ते कालफ्रीट माफिया गुंडा नो लीगली एक्शन नानानी तेबो कराके जरा बाकी तो खबरन तेबो एक्शन नाने बगै जों बरकवा तेबो कक्राक साबे मैप ते कैसा एमपी म हाय थाय जे पार्टी मंग थायो आमने न फायो हिमाला अब बस जज को आमने की फायो मिया फाइने नि कोनो प्रोग्राम करे बर मंडल वाइज और जागावो प्रोग्राम खैने अब त मंडल बिक्टिनी प्रोग्राम्स हम भाई इनकोरी खामानि बसुक जरते कबोइ रक मान खा अब किसा बेले हम भाई जत मीडिया रंनो मिया न आं खानाका जे एमपीओ कैसा दुर्घटना ओंखारनै बेलाय खामो खाबो दुखनांगौ साक बाय साक मथिं लायमेन बेलाय जायाखलायो जे थै यरनाय बो आनि बुकुं बारानो जारा खायनाय बो आनि बुकुं बारानो सिनि मेसेज दङ आं माने कयेकदिन सिगाङाव आं बुबाग्रा न'जों थाङो आं मेसेज दिखासे साक बाय साक मथि तांलायसिं बुट फायनाय बुट थानाय किन्तु जारा थै यरखा बो आनि ताखुंनो जारा बुनाय बो आनि ताखुंनो ताखुक बाय ताखुक थै यरलाय म चालायलिया खाजाम ताखुक ते बुकु आबाय मगन आं नायो जे साक बाय साक ते थै ता यरदि जों इलेक्शन फायनाय इलेक्शन थानाय बो जितिनाय बो हारिनाय म तंनाय न आबायनि बागैनो आं जत्त जे त्रिपुरा हास्टेनि जत्त लोकरं थानाय आं कय पिसफुल तंदि जत्तनो थानजाखै तंदि जत्तनो बायचारि काहामखै तंदि किन्तु मति जे एमपीओ गठनां माने बेले खावा एकदम दुख नांगौ मिया आं फाइगामो केन्दो मिया हरनि बागै आं फाइमालिया जत्त सारा त्रिपुरा राज्योनो सिनि मिया विजय मिছিল लास्ट विजय मिছিল तंमाने आं खोनाका जे एमपी हाय जागारगो बेलायनो सिनि जारा सिनि बीजेपीनि कार्यकर्ता त्रिपुरा मथानि ताखुक संबाय बुजागै थै यरै चाचार रंखा म खोनावै आं तंमालिया हायबनो दिनै आं फुंनि सिमिनो आं साइटखा गानि सिकिउरिटी फाइका हायमा पड़ा आं दिनै जोंनि एसडीपी साइट संबाय मालायखा ओसी संबाय मालायखा किन्तु बरबो स्टेप काहामनो नाखा जदिनि स्टेप काहामनाय आंखाय तेबो चिनि ओजागा चिनि ताखुबाय ताखुक जों थैलायकेमो बरक टाइमलि करा एक्शन नामा बागै दिनै कुन अंलिया बानचिका जों साक बाय साक जों बानचि लायखा आगामी दिनो मथि तांथं आं मेसेज रियो जे साक बाय साक मथि तांलादि पार्टी फाइनाय थानाय इलेक्शन फाइनाय थानाय किन्तु साक बाय साक जारो थै यरनाय बुनाय बसिनि ताखुंनो बुजांना बसिनि ताखुंनो तामो लाबुंखा हा तामो लाबुंखा सादि नरंनो जारो मीडिया ताखुंनो सादि आं मेसेज रिनाय जे मथि स्टप खायदि साक बाय साक मथि जतन बन्द खाय पार्टी थायो खर बोसोर एक्सिडेन्ट दं खाना एक्सिडेन्ट खाताबो जिबि रेफार खायसा अनेक इनजुर गोबां इनजुर जा म सावैला पुरै मथै तां सिथुं जां खांखा बन्द खायबिसे खाजान ताखुक हामबाय